दा नोंथांनि नार्सारियावदि खख'वाजों लोगोसे बेसेबांसिम रोखोमनि दंफां लाइफांफोर दङ? माबायोबा 60 प्लास दं आरोना 60 प्लाससो रोखोमनि बिफांफोर दङ। फुलिखौ मा बेसेनावहाय हरनाय जागोन? 35 आवहाय हरगासिनो बेखौ। ओमफ्राय थाइबो ओइ आजोलनि बोरायबो दं माथो बाहायलाय मा नेफैदों नोङो जे सेरसेयावनो 2000 मा नाम? आच्छा खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव। आरो दिनैहाय आं मोनसे जोंनि गामि नांजाबनाय ग्राहामपुर गामियावहाय फैलायबाय। मानो फैदों होनब्ला नोंथांमोनाथ' थाम्बनेल एबा टाइटेलाव नुनानै एसेब्लाबो दिनैनि भिडिअ'आव मा हमनो हाबाय जानो हागौ। अब्ला नोंथांमोना भिडिअ'खौ गोबाव खालामाजासे नायलांदो। आरो जाय बिथांमोना दासिमावबो खख'वा फुलि एबा खख'वा बिफांखौहाय एबा आबादखौहाय मावनो गोसो जानानै दं एबा मावनो साननानै दं, बिथांमोना बे भिडिअ'खौ नाय। आरो नोंथांमोना फुलिफोरखौ दाबो मोनाखैब्ला नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट खालामनानै रायलायहरनो हागोन। बिनि बेसेनफोरखौहाय बहानि फुलि बहानिफ्राय लाबोनानै बिथाङा फुलिफोरखौ बानायफैदों बेखौहाय नोंथांमोना रायलायहरनो नायनो हागोन। बेनो जाहैबाय जे गयारि नार्सारि, भिलेज ग्राहामपुर, पिअ आमथिका पिएस आमगुरि, डिस्ट्रिक्ट चिरां 78393। नै नायनो हागोन, नै कन्टेक्ट नाम्बाराबो बाहाय होनाय दंखायो नै लोगोफोर, कन्टेक्ट नाम्बाराबो। अब्ला आं सिङाव हाबलांनि दै बिथांनि नार्सारियावहाय। नै मा फुलि दङ बिथाङा सिङाव दंदां। नै बसा बिजिथार माथो, बरगयारिबो दङ, आजोलनि फिसायबो ओइ आजोलनि बोरायबो दं माथो बाहायलाय मा नेफैदों नोङो जे नायनो हागोन। खख'वा फुलिया बाहायबो दं लोगोफोर, आरो गावनि न'आवबो दं। गोबाङैनो बे बोसोराव बिथाङा केरेलानिफ्राय फिथाइखौ अर्डार होनानै फुलिफोरखौ बानायनानै जादों बिथाङा। दा बाहाय नुनायाव एसेल' नुदों, नाथाय न'आवहाय ओरैबायदि गोबां दंसै, लांबाबो लांख'नो हायि एभेलेबेल फुलिफोर दंसै बिथांनावहाय। हागोन नै बरिया फुलि, नै ओरैबो नै बे प्लास्टिक खोबनायावबो एभेलेबेल बिथाङा बानायनानै दंगासिनो दं। नोंथांमोननि थाखायनो थाब लांफैनानै माहाजोन जादो लोगोफोर। थाबैनो स्करपिय' फर्सनार गाखोनो गोसो दंब्ला फैनो हागोन, नैबे जे गयारि नार्सारियाव लांफैनो हागोन फुलिफोरखौ। नै एभेलेबेल गुबुन रोखोमनि बिफां लाइफांबो मोननो हागोन। नै सिगुन दंफांबो दंलायबावोसो, नै बरिया खान्थाल, भेटनामनि खान्थालनो नैबे केजियावनो आराय लाख ना बोरैबा नुलाय नोङो दाखालि। ए थाइजौआ बरिया। आं दा मा इण्डियायाव माबानि फानगासिनो दं। माखौ? 2000 पार केजि। नैबे थाइजौखौ खाथि नङा, जापान। सेरसेयावनो 2000। मा नाम? आच्छा, बेंगालर 2000 फानो। दङ। आच्छा, जापानावलाय माबाखा 2.5 लाखनिफ्राय 3 लाख। आच्छा, बे थाइजौ बिफांनि फिथाइनि दामा? होमबाथ' बिगुर थिगुर गारजानाय नङा। गारजाखाया दा बिगुर गाहाम जायो थाइसेयावनो। औ, ओमफ्राय फंबाय माबोरै सोलिनानै दं मार्केटफ्रा? सोलिनाया बर्तमान मोजाङानो। औ, ओमफ्राय दा नोंनावहाय बेसेबांसिम फुलिफ्रा एभेलेबेल जानानै दङ? ओरैनो 4 निफ्राय 6000 नि गेजेराव दं फुलिया एभेलेबेल। बे गासैबो फुलिया लकेल ना माने बाहेरानिफ्राय लाबोनाय आरोना? केरेलानि फिथाइ नोंनिफ्राय लाबोआ जेनेबा केरेलानिफ्राय बेखौ फिथाइखौहाय न'सिम? केरेलानिफ्राय फिथाइखौ लाबोनाया माने सासे सार दं आरो। औ, इउएन ब्रह्म कलेजावहाय टिचार मावो। औ, काजलगावनि। बेयो सारा गावबो बिहरनानैहाय न'आवनो फुलि बानायनानै फानहरो आरो। ओमफ्राय सारनावहाय आंबो कन्टेक्ट खालामनानै सारनिफ्राय फिथाइखौ लाबोनानैहाय न'आवनो बानायफैदों आरो। फुलिखौ सिगां सारनिफ्रायनो लाबोदोंमोन। ओमफ्राय फुलियाथ' देरबायानोसै? देरबाय, औ, गायजानाय जाबाय। औ, बेयो खै मासनि जाखो? बेयो मास मोननैनि खाथियाव थांबाय। बा 2 मासावनो एफा गिदिर देरबाय ने? नै एकदम बरियाखा बिफाङानो। दा हाया लुंबाय, माने बेखायनो एसे औ, अखा बाराखाय एसे हाया गुरै जाबाय। ओमफ्राय नोंथाङा बेफोरबायदि
फुलिखौ मा बेसेनावहाय हरनाय जागोन 35आवहाय हरगासिनो बेखौ ओमफ्राय नोंथाङा बुरजा हम डिलिभारिबो खालामो नामा खालामनायाथ' बुरजा लायोबा खालामो माने एसे एनैखौहाय उसुबिदा जायो आरो गारि बायदिसिना खरसायाव मिलायहैयो आरो माने बुरजा लाङोबा खालामो दा क'क्राझारनि माने माबा अर्डार दङ हैनांगौ ने बेखौ साननैसोनि गेजेराव हैनायनि माबा लादों सोरबाफोर क'क्राझारनि लादेरनो गोसोबा लांदेर जागोन आरो ओमफ्राय खोनानो मोनदों नोंथांनावहाय गुबुन गुबुन रोखोमनि बिफां लाइफां जाग्रा फिथाइफोरबो दं होननानै खोनानो मोनदों दङ माने फिथाइ जाग्रा बिफांफोर दङ जेरै खान्थाल थाइजौ लिसु सुमफ्राम ओमफ्राय आपेल दंमोन आपेल ओमफ्राय माबाबो दङ खामब्रेंगा खोरदै आंगुर दङ ओमफ्राय मेकाडामियाबो दङ मेकाडामिया माने मा बुस्थु बियो बादाम नैबे थिखोनानै देखायलाय एसे बुहुमाव बयनिख्रुइ दाम गोसासिन बादाम आरोना मा होनदों बियो मा नाम माकाडामिया आदसा माने बुहुमाव बयनिफ्राय दाम गोसासिन बादाम आरोखि ओमफ्राय मा सिस्टेम जाफेरनो मोनाखै बेखौ गथा बे माबायाना बिफां देरनानै थायो ने बियो गिदिर गिदिर भिटामिन दं जाहैबाय 4 बोसोराव ने 3-4 बोसोरनि गेजेराव थायो आरो बे माबाबो दं नै मैथ्रु दङ मुदुफुल ओमफ्राय दालिम दङ ओमफ्राय नैबे मा दंफांनि बे माबा बेयो माने लिसु आरोना मा लिसु होनोमोन लिसु रामबुटान लिसु जाहैबाय नैबे थाइलेण्डनि नामा थाइलेण्डनि मोनामसुनांगौलै दाम गोसानि सुमु माने मोजां आरोना बिनि माबाया माने बारा गेसाव जाया जाहैदों आदसा ओमफ्राय फिसा जाहैबाय भेनिला बिफांबो मोनबावगोन ने ड्रागनबो दङ अर्डार खालामबा मोनगोन फांथामल'सो भेनिला बिफाङालाय अबेथो नैबेलाय ओमफ्राय बिनि बेसेना माबायदि 250नि लांनो हागोन ओमफ्राय बियो खै बोसोरसिमाव थायो भेनिलायाथ' ओरैनो 3 बोसोर बिनि गेजेराव थागोन आरोना ओमफ्राय ओरैबो नोंथाङा आरोबाव फुलि बानायबावदों नामा फुलि बानायनानै दं ओरैहाय नै देरबायानो नै ओरैहाय एभेलेबेल नै एकदम बरिया देरगासिनो दं नै बियो बेसे गोबाव जाखो बियो सप्तानै जाजोबाखै आरोना सप्तानैयाव बेबायदि देरो ने गोजौ देरो माने दैज्लाङाव थाब देरो ओमफ्राय मेसेङावहाय खम जायो देरनाया अखाजों थाब देरो ने अखाजों माबा मोजां जायो आरो मेसेङाव देरख'वा जायो ओमफ्राय ओरैहाय नै एभेलेबेल बिबार जाहैबाय बेफोरो सिनारि ओमफ्राय ओरैहाय मा दंबावो ओरैजाय ओरैनो माबा दं सिनारि दं नैबे माबा चाइनिस अरेन्ज बेयो नैबे चाइनिस अरेन्ज चाइनिस कमला गल आदसा नैबे सिनारि फुल गोजा ने नैबे सिनारि जाहैबाय न' मोजां ओमफ्राय गया लकेलनि ना नैबे माबानि हाइब्रिद गय आदसा बेयो खै बोसोर सुमुंला अबे हादराव गायनाय जायो बेखौ बियो माबा हादोर माने माबा स्टेटनि माबा मणिपुरनिफ्राय लाबोनाय आदसा मणिपुरनि गय नैबे खै बोसोरसिमाव मोननाय जायो बे मणिपुरनि गयखौ 4 बोसोरनि गेजेराव मोनगोन होनदों माने एक्जाक्ट आंबो बेखौहाय माबानो हाला आरो आदसा ओमफ्राय नैबे लकेल आदसा लकेल गय फुलिबो मोनो ने ओमफ्राय लाल चन्दन बगा चन्दन नैबे मालयेशिया साल जाहैबाय मालयेशियानि साल बिफां आदसा लकेल सालबो दं नै लकेलना एसे जुदा जायो आरो नैबे लकेलनि लेवा दं साला नैबे लकेलनि साल जाहैबाय जोंनि लकेलनि साल बिफां महागुना नैबे आदसा नैबे महागुन ओमफ्राय नैबे मा ब्र नैबे बिफां गिदिरा नैबे साब बिफां ने लकेल जोंनि जायगानिनो जाहैबाय नैबे लालिमोन आरो बे लालिया गैला नै नैबेखौथ' मिथिखायो
खरमसा साया लाग्रा निम जाहैबाय आदसा बे लेबुमोन दा नोंथांनि नार्सारियावदि कक'वाजों लोगोसे बेसेबांसिम रोखोमनि दंफां लाइफांफोर दङ माने बिबारफोरखौ लाजोबनानै लाजोबनानै नोंथांनि नार्सारियावहाय लाजोबनानै माबायोबा 60 प्लाससो दं आरोना 60 प्लाससो रोखोमनि बिफांफोर दङ आदसा माखासे जाजाग्रा बिफां थाहैबाय आरो जाजायै बिफांफोरबो थाबाय आरो बिबारफोर थाबाय माने बिबारा दा खम आरोना माने सिजन गैथ'आ दा बिबारनि 12 मासिया जानाखि फुलफोर दं बिबारफोर दं बेखौल' मोनो आरो बे आरो लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनिसै आरो नोंथांमोननो नांथारगौब्ला बे स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कल खालामदो आरो थाबनो नोंथांमोनाबो गायनानै माहाजोन जादो आरोखि बेफोरबायदिनो नोंथांमोना आरोबाव नेक्स्ट भिडिअ'आवहाय कमेन्ट खालाम मोनबावनाय जागोन बाय बाय